또 비디오खौ जोबजासिम नाय दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय भिडिअखौ लाइक खालामनो जाबाय आरो गासिबो कमेन्ट खालामनो जाबाय कमेन्ट खालामनो बावगारा आरो जायफोरा चेनेल गोदान हाबफैदो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै जोंना आबै बुरै लोदो गालिनि डेन्सआनो मोजांलै एसे नायना लादो बोरैबा जुदि बे आबैया मोसाबाय थानायाव गोलैनांबा सिखारनो हानाय नङा दे हले आबै ओंखाम ओंख्रिबो संनो रोंखाया अमा आदारबो होनो रोंखाया बहाथो मा अमा आदार होनाय सिख्ला नोंसोर माने सेंग्राफोरखौ माबायदि मेगन टिपायनांगौ बेखौसो रोंगौ नोंसोर दिनैखि गिथावथाव आदा नोंजों आंजों ब्रेकआप जाथावथाव माबायदि नुदोंलै बिसोरखौ चटक चूतिया लग रहा है माबा कलेजआव थांना बिसोर माबा दिनैथ' खिथावथावसो मारिहैबाय थादों माथो माबा खिथावथाव बिसोरसो मिथिसिगौ आरो दिनैखि गिथावथाव आदा नोंजों आंजों ब्रेकआप जाथावथाव ओंखाम ओंख्रिबो संनो रोंखाया ये बड़ी अच्छी बात कही आप रोंखाया नोंसोर ओंखाम ओंख्रि संनो आं बुंखाबायानो माथो थ' जियानो जाया मानोथो तामाम बोरैबा जादों बोथोराबो एसे अखाबो होगोन ना मा होगोन मोनथिला भिडिअखौ फोजोबनाय जाबाय बे भिडिअखौ जास्ट आं ओरैनो इन्टारटेन खालामदों नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नेना थाबाय थाबानो जाबाय बेफोरबायदि माने मोजां मोजां भिडिअ फैबाय दोङो आरो भिडिअखौ एसे लाइक खालामनो जाबाय आरो गासिबो कमेन्ट खालामनो जाबाय कमेन्ट खालामनो बावगारना आरो जायफोर चेनेलाव गोदान हाबफैदो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ आपलोड होबाय नोंथांमोना थाबैनो नुनो मोननाय बायदिनो मोनथिबायना एसे बोथोरा बोरैबा जाना दङ नै बोरैबा जाना दोङो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नामा नौथायानो जालांबाय एसे बोथोरा बोरैबा जाना दोङो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन जायफोरा चेनेल गोदान हाबफैदो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो आंनि इन्स्टाग्रामखौ जुदि फल' खालामाखै फल' खालामना लाहैब्लानो जाबाय आरो जुदि बे आंनि MB बड' एन्टारटेनमेन्ट चेनेलखौ नुवाखै बे डिसक्रिपसन लिंक होनाय दोङो नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय गाइस